Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायनाय थाबाय आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोङो दाउजेंआव बेरायनो फैदोंमोन आरोना दादामोनजों ओमफ्राय आंजों लोगोसे दङ आंनि लोगो दाउजेंआ बिदि आरो वाव दाउजें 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 आयौ 90 मान लादों ये नानी है ये मेरा नानी है वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल दाउजेंआव फैदों दाउजेंआव बे सिख्लाफ्रा मोजां मोजांथार सिंगोलसो बेस्रा आंनि इन्ट्र ओमफ्राय र' दादामोनखौ देखायनि रुको रुको जरा सबर कर ठीक है थाबाय था सिन्था खालामना दाउजें फैदों दाउजें रायलायनायाबो माबासो जाबाय ओइनो नालाय मा होनो हांसोसोना दाउनि जें माथो मानसिफ्रानो गैया दिनै
थांफिननोसै बेरायखांबाय आया मा होनदों इयो आगै बे लोगो ओमफ्राय दादा मोना थाबोबाय